हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आं दिनै नोंथांमोननो आसाम पुलिस साख्रिनि रादाब लानानै फैदों बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन आरो बिनि लास्ट डेटआ माब्ला आरो सोर एप्लाइ खालामनो हागोन बिनि सोमोन्दै आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ दानालासे जागायनायनिफ्राय नायबाय थाबानो जाबाय बेयाव नोंथांमोना नुदों नै एडभार्टाइजमेन्ट आसाम पुलिस बेनि लास्ट डेट एप्लाइआनो 4 मेआव लास्ट बेयाव नोंथांमोना नुखादों नै आसाम पुलिस has released an employment notification for the requirement to the 185 junior assistant post and 19 post of stenography grade 3rd under director of Assam Police Headquarters and District Police Cadres होनाय दं बेयाव नोंथांमोना नै बेयाव मोनथाम टाइपनि केटेगरि दं नोंथांमोना बेखौ नायलांबाय था आं भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन फार्स्टआव नोंथांमोना नुदों नै जुनियर एसिस्टेन्ट आसाम पुलिस हेडक्वार्टार्स होनाय दं बेयाव नै नं अफ पस्ट होनाय दं टटेल बेयाव पस्टआ 15टा दं इउ आर माने आनरिजार्भेसनाव मोनब्रै पस्ट आरो अबिसि एमअबिसियाव मोनथाम एससिआ मोनथाम आरो एसटि हिलफोरनि थाखाय मोनसे आरो एसटि पिफोरनि थाखाय मोनथाम दं आरो इडब्लिउएसफोरनि थाखाय मोनसे दं दानिया बेखौ बिनि सेलारिया बेसेबां बेयाव नोंथांमोना नायनो हागोन स्टार्टिंआव 14,000निफ्राय लानानै 49,000सिम जागोन आरो ग्रेड पे 2 नं हिसाबै 6,200 मान्थलि ग्रेड पे हिसाबै नोंथाङा मोनबाय थाबावगोन दानिया बेखौ एप्लाइ खालामनो नोंथांमोना जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय माने आर्ट्स साइन्स कमार्सनिफ्राय ग्रेजुवेट जानाय जानांगोन जायखिजाया नोंथांनि कलेजआ माबा मोनसे इउनिभार्सिटिजों रेकगनाइज खालामजानाय जानांगोन माने एफिलिएटेड जानांगोन अब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा ग्रेजुवेट जानाय जानांगोन जायखिजाया साइन्स नङाबा कमार्स नङाबा आर्ट्सनिफ्राय आरो बेजों लोगोसे नोंथाङा कम्पिउटार डिप्ल'मा थानांगोन अब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दानिया बेयाव नोंथांमोना नुदों 2 नंआव दं जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट पुलिसनि जुनियर एसिस्टेन्ट माने बेयाव नोंथांमोना टटेल पस्ट दं नं अफ पस्ट होनाय दं 170टा पस्ट दं इउ आर आनरिजार्भेसन 60 आरो अबिसि एमअबिसिफोरनि थाखाय 30टा पस्ट आरो एसिफोरनि थाखाय 8टा आरो जों एसटि हिलफोरनि थाखाय मोनथाम आरो एसटि पि माने एसटि प्लेनफोरनि थाखाय 16टा पस्ट दं आरो इकनमिकलि वर्कार सेक्सनफोरनि थाखाय 45 पस्ट दं सेलारिया बेबायदिनो एखेनै स्टार्टिंआव 14,000निफ्राय लानानै 49,000सिम जागोन ग्रेड पे हिसाबै मान्थलि 6,200 मोनबाय थागोन दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय सेम बिदिनो बिथाङा जायखिजाया रेकगनाइज माने कलेज एफिलिएटेड इउनिभार्सिटिनि सिङाव एफिलिएटेड खालामनाय कलेजनिफ्राय आर्ट्स नङाबा साइन्स नङाबा कमार्स स्ट्रिमनिफ्राय पास जानाय जानांगोन ग्रेजुवेटखौ माने बिए बिएससि बिकमफोरखौ बेजों लोगोसे बिथांनाव कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन अब्लानो बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव नोंथांमोना नुदों स्टेन'ग्राफि ग्रेड 3rd माने बेयाव टटेल पस्ट दं 19टाल' पस्ट दं अबिसिफोरनि एमअबिसिनि थाखाय मोनबा आरो एससिफोरनि थाखाय मोनसे आरो एसटि हिलफोरनि थाखाय मोनसे आरो एसटि प्लेनफोरनि थाखाय मोनबा आरो इकनमिकेलि वेलफेयार सेक्सननि थाखायबो मोनबा पस्ट दं बिदिनो सेलारिया एखे स्टार्टिंआव 14,000निफ्राय लानानै 49,000 जागोन ग्रेड पे हिसाबै बेयाव नै 8,700 मान्थलि मोनदेरबाय थाबावगोन सेम बिदिनो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय ग्रेजुवेट जानाय जानांगोन बेयाव नै सोर बेसेबां बैसोआ एप्लाइ खालामनो हागोन बेयाव नुखादों नोंथांमोना केन्डिडेट शुड नट बी मोर देन 30 years and less than 18 years of age on 1 January 2020 माने बेयाव बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय खमावबाबो 18 बोसोर जानाय जानांगोन आरो बेजों लोगोसे बिनि बैसोआ 38 इयार्ससिम जानाय जानांगोन माने 18 इयार्सनिफ्राय 38 इयार्सनि गेजेराव थानाय जानांगोन अब्लासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन 1 January 2020 सिमाव बिथांनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय लानानै 38 इयार्सनि गेजेराव थानाय जानांगोन बेजों लोगोसे बेयाव एक्स रिलिजियस दंबावो बेयाव एस रिलेक्सेसन दंबावो एसटिफोरनि एसटि आरो एसटि हिल एसटि पिफोरनि थाखाय 5 इयार्स आरो अबिसि एमअबिसिफोरनि थाखाय 3 बोसोर माने 3 इयार्स बेखौ सेलेक्शन प्रसेसखौ बेयाव नोंथांमोना नायनो हागोन बेयाव नोंथांमोना रिटेन टेस्ट जागोन आरो बिनि उनाव प्रेक्टिकल टेस्ट जागोन आरो सेनोग्राफि टेस्ट जागोन फर सेनोग्राफि जाय बे सेनोग्राफिखौ एप्लाइ खालामगोन बिसोरनि थाखाय आरो मोनथाम टाइपनि जागोन जाय जुनियर एसिस्टेन्टखौ एप्लाइ खालामगोन बिसोरनि थाखाय रिटेन टेस्टआव 50 नाम्बारनि आरो प्रेक्टिकल टेस्टआव 50 नाम्बारनि जागोन टटेल 100 मार्कनि जागोन आरो बेयाव नोंथांमोना नुदों एप्लिकेशन फिस बेयाव एप्लिकेशन फिस नांलाया बेयाव नुखादों नै देयार विल बी नो एप्लिकेशन फिस माने बियो फ्रियैनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दानिया बेखौ अबा एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेयाव नुदों हाउ टु एप्लाइआव एप्लिकेशन मास्ट बी साबमिटेड अनलाइन थ्रु SLPRBN वेबसाइट माने बे गावसिनि आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइट बियो नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनांगोन आं बे पिडिएफनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन नोंथांमोना बेखौ मोजाङै नायबानो जाबाय बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन नैबे www.slprbassam.in आव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन आरो बेयाव नोंथांमोना माब्लासिम बिनि डेटआ बेयाव नायनो हागोन ने अनलि अनलाइन एप्लिकेशन विल बी रिसिभ बेयाव नै नोंथांमोना माने बियो फर माबानि बिनि एप्लाइआ स्टार्टिङा
4 एप्रिलनिफ्रायनो आरो बिनि लास्ट डेटआ नै नोंथांमोना 4 मेसिम जागोन। 4 एप्रिलनिफ्राय लानानै 4 मेसिम जागोन। बिनि अनलाइना मास मोनसे सोलिबाय थागोन। नोंथांमोना बेखौ जेब्ला 4 एप्रिल जागोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनि लास्ट डेटआ नै नोंथांमोना नुदों बेयाव 4 मेसिम। नोंथांमोना जुदि माबाफोर बुजियाखैबा माबाफोर डाउट दंबा भिडिअनि कमेन्टआव थांनानै सोंहरनो हागोन। दिनैनि भिडिअ एसेनोसै। थेंक इउ। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामलां। थेंक इउ।